माने मा होनगोन बेखौ हस्टिया पलिटिक्स होनना बुङो माने मा होनो जोबोद माने साज्रां राजखान्थि बियो जे सोरनिबा मिटिङाव थांनो होआ सोरनियावबा फैनो होयो हा लानो नाङा हा लानो नांगौ बे रायजो राजाफोरखौसो माखासे बिथांमोना भिक्टिम खालामनाय जादों दा नंखायनो आं रायजो बिथांमोनखौ खावलायदों जुदि सोरबाया सानदोंबा जे UPPL नि समाव दानि सरकारनि मानसिफोरनिफ्राय हा लाया उनाव लागोन BPF आथ' मालाबाबो फैनाय नंला बिथांमोननिया पार्टियानो जोबसिगोन लासै लासैनो साननैसो एसे ओरै बिथांमोना खालामबाय थादों लासै लासैनो नुगोन जे BPF नि दखानानो बन्द जासिगोन ओंखायनो बिथांमोननो जुदि हा नाङाबा जोंथ' बुंनांगौ गैया जोंथ' होगोन बयनोबो जिखिना मोनो बेनो जों बयनोबो हाखौ होगोन नांगौबा न' थांनानै होनानै फैगोन थैंक इउ मोननाङै मानसिनो जों हा होनो नागिराखै हा मोननाङैया हा मोना मानोना आयेनासो हाखौ होयो मेला खालामबाबो बे आयेनजोंसो होगोन मेला खालामाबाबो आयेनजोंसो होगोन बेवहाय गासै 800निख्रुइ बांसिन न'खरा बेनिफिट जागोन केडेस्ट्रियेल सार्भे जायाखैमोन ओंखायनो बिनि मेप बानायनो हायाखैमोन आरो डिमार्केसन खालामनो हायाखैमोन दा बे ड्रन सार्भे जानायनि उनाव रुनिकाटानि नैबे ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे जिखिनि माहारिफोर दङ बे ओनसोला रेभिनिउ ओनसोल दा बेवहाय गासैबो लेन्ड पाट्टाखौ मोननो हागोन आरो बियो मोनसे पार्मानेन्ट सलुसन जोङो 2 बोसोराव जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM बिथां अफिसार जों गासैबो रायलायनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि माखासे जेंनाफोरखौ बोरैहाय पार्मानेन्ट सलुसन खालामनो हायो बिनि लामाफोरखौ जोङो बरनगासिनो दङ आरो दासिम 4000निख्रुइ बांसिन फेमिलिया हानि पाट्टा बा हानि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो हाबाय जोङो आसा फारिदों फैगौ बोसोरनियाव आरोबाव गोबां जों खालामनो हागोन जोङो दाख्लै बावैसो 7000निख्रुइ बांसिन चिराङाव हानि पाट्टा होनाय जादों बाक्सायावबो 5000नि बांसिन रेडि जाना दङ उदालगुरियावबो रेडि जानानै दङ आं मिजिंथिदों फैगौ बोसोरनैनि गेजेराव जोङो जेंनाफोरखौ फोजोबनो हागोन आरो बिनिखायनो जे थांनाय 17 बोसोराव BPF नि समाव बिथांमोना इलेक्सन फैयोबा हा होनो होननानै रायजोफोरनि भटखौ लायो आरो थगायो आरो इलेक्सन फैयोबा हा होनो आरो रायजोफोरखौ थगायो बेबायदि खालामबाय थादोंमोन नाथाय जोंनि समाव जों आइ आफा रायजो राजाखौ थगायनो थाखाय फैयाखै जोङो पार्मानेन्ट सलुसन खालामनो फैदों नंखायनो जिखिनि हानि जेंना दङ जोंनि माहारिनि हानि जेंना आरो गुबुनफोरनि हानि जेंना आयेनगत भाबै जेखौ जों फोजोबनो हायो जों सलुसन खालामनो हायो बेखौ थाबैनो जों सलुसन खालामगोन हाग्रा ओनसोलाव थानायफोरनि सायाव हाग्रा ओनसोलनि जेंनायाथ' जोबगोन बारा गोबाव गैला मेक्सिमाम जेंनाया जोबगोन खालि माखासेया गोदान हाबनाय दङ बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामदों जे गोदानै हाग्रा दाननो नांला गुबुन जायगायाव बिथांमोननो जायगा होनाय जागोन जायफ्रा हा गैथारा बिथांमोना फैनानै जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ लोगो हमफैनांगौ बिथांमोननो गुबुन जायगायाव हा होनाय जागोन नाथाय गोदान जाहाथे हाग्रा एवस्राङा बाखि जिखिना FRA फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि मोन्थाइखौ मोनगोन बिथांमोननो जोङो गोबाव खालामाजासिनो थाबैनो हानि मोन्थाइखौ होजोबगोन आच्छा बर' हारिजों जारिमिन गोनां जे फुंखा ओनसोलनि जे माखासे आइजोफोरखौ दिनै गेस्ट हाउसाव लाना सावरायनाय जादों दिनै बिथांमोननि आङो गोबाव समनि उनाव बिथांमोननि खौरांखौ लादों बिथांमोननि न'खरनि अबस्थाया मोजां नङा बिथांमोननि न'खरनिफ्राय सोरखौबा साख्रिफोर होनो हायो नामा लेखा फरायनाय दङ नामा बेफोरखौ जोङो दिनै खौरांखौ लादों आरो बेजों लोगोसे जों थांखि लानाय जादों बे भिक्टिम जिखिनि दङ बै भुमकानि बिथांमोनखौ जोङो सनमान होनानै बिथांमोननो गंफा न' लुना होनाय जागोन आरो बिथांमोननो थांना थानायनि माखासे राहा लामाखौ खालामनानै होनाय जागोन दा बे थांखिखौ जों लानाय जादों आरो गुबुनफोरनि थाखायबो जोङो माखासे थांखि दङ पर्यायक्रमै बेखौ जों मावलांबाय थागोन नाथाय भुमकानि जि दुखुनांथाव जाथाय बिनि मोननाङै मानसिनो जों हा होनो नागिराखै हा मोननाङैया हा मोना मानोना आयेनासो हाखौ होयो मेला खालामबाबो बे आयेनजोंसो होगोन मेला खालामाबाबो आयेनजोंसो होगोन नाथाय बिथांमोना मा जाबाय जोंनि माहारिनि जेंनाखौबो फोजोबाखै गुबुन माहारिनि जेंनाखौबो फोजोबाखैमोन दा दिनै जोङो जोंनि माहारिनिखौ फोजोबनो सानदों गुबुन माहारिनिखौबो आयेनगत भाबै जिखिनि हायो बेखौसो जोङो फोजोबनो सानदों दा बिथांमोना गोदानै जोंखौ फोरोंनो नाङा मानोना 17 बोसोराव बिथांमोना जोंनि हारिखौबो थगायलांबाय गुबुन हारिखौबोथ' थगायखाबाय बिनिखायनो बर' जानानै बेसेबां दाङाबाजि बायदिसिना थासारि जाबाय MPआ जोङो सेजाबाय बे थासारिफोरा फैदों दा दिनै बिनिखायनो जोङो नायदों बिजिरदों मानोना जोंबो सोमावसारनाय बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय हारिनि बाथ्राखौ जोंबो मिथिगौ दा नंखायनो मोनफ्रोमबो बाथ्राखौ जों सानै हयै मावलांबाय थागोन बिबुंथि मोनसे खोनाबावदों सार बिथांमोननि दोलोनिफ्राय जायफ्रा नैबेयावहाय हा मोननांगौ बिथांमोनखौ फैहोआखै मा बे जोबोद माने मा होनगोन बेखौ हस्टिया पलिटिक्स होनना बुङो
माने मा होनो जोबोद माने साज्रां राजखान्थि बियो जे सोरनिबा मिटिङाव थांनो होआ सोरनियावबा फैनो होयो हा लानो नाङा हा लानो नांगौ बै रायजो राजाफोरखौसो माखासे बिथांमोना भिक्टिम खालामनाय जादों दा नंखायनो आं रायजो बिथांमोनखौ खावलायदों जुदि सोरबाया सानदोंबा जे UPPL नि समाव दानि सरकारनि मानसिफोरनिफ्राय हा लाया उनाव लागोन BPF मालाबाबो फैनाय नंला बिथांमोननिया पार्टियानो जोबसिगोन लासै लासैनो साननैसो एसे ओरै बिथांमोना खालामबाय थादों लासै लासैनो नुगोन जे BPF नि दखानानो बन्द जासिगोन ओंखायनो बिथांमोननो जुदि हा नाङाबा जोंथ' बुंनांगौ गैया जोंथ' होगोन बयनोबो जिखिना मोनो बेनो जों बयनोबो हाखौ होगोन नांगौबा न' थांनानै होनानै फैगोन थेंक इउ